जाहैबाय हाग्रामा सार। हाग्रामा सारा जोंनि बर'नि फिफा। खेरेंगा बायदि न'बो थां सोरबा सासे माबा मोनसे बेहाय आंनि हिन्जावनो अमा मैयासो फानदों होननानै बियो बुङो रायहरो। मिथिबाय ना? खेरेंगाया दिनै मोनबैसे समिल होदों दंफां हाखावग्रा। पलिटिकल दावहा। अके जोंहा डेम'क्रेटिक कान्ट्रियाव मोनसे दावहा थाबावो। बे दावहाया जाहैबाय पलिटिकल दावहा। स' पलिटिकल दावहाया जोंनि थाखाय देरसिन जोंनि गणतन्त्र देशआव। दा बेयाव जों बुजिनो गोनां आं सासे जुदिबा जेरै जोंनि आदा मथिना बुंदों जोंनो फेरेंगाखौ देरहाहोदों प्रमदनि आगदा आखाइ जोंनो थादों प्रमदखौ जोंनो फोरोंदों मिशन भिजन अबजेक्टिभफोरखौ लानानै फोरोंनाय मानसिया जोंनो जोब जोंनि जायगासे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा आफादनि सेंग्रा सिख्लाफोरजों लोगोसे बिसोरबो माबा मोनसे मावनानै सास्टेनेबल डेभेलपमेन्टआव गावबा गाव जिउखौ खांनो थाखाय माबा मोनसे खालामनो हागोन खोमा होननानै जोंनो फोरोंजोबदोंमोन। किन्तु प्रमदखौ दैदेननायाव 16 तारिख सेप्तेम्बर 2002 11:30 हर सांग्रांनि न'आव क'क्राझाराव ना सावरायग्रा आंखौ बुंहरबाय लिअ फै जों दिनै शिबजों लोगो लागोन होननानै मानो होनबा सार बे आंनि सिनायथि सार होननायनि थाखाय दा आङो मानो थाखाय UPPL खौ गारनानै BPM आव फैदों मेन ओंथियानो बे जोंनि हारिखौ नाम्बार 1 फाननानै जानो थांगासिनो दं फानखाबाय बेनो जाहैबाय प्रमद बर'। डाइरेक्ट प्रमद बर'आ फानबाय। जों मानो थाखाय जिउ बावनो थांदोंमोन सासे MA कमप्लिट जानानै आंलाय मानो थाखाय आं आफादाव थांनांगौ गोनां फैदोंमोन मानोना जोंनाव लिडार गैलामोन जों दैदेननानै हारिखौ रैखाथि होलांनो नामा साननानै आरो फंसे बाथ्रा जोंनि दैदेनगिरिया बुंदों बै समावनो जोंखौ असमियाफ्रा दिनै सिलाइजों भारतजों गादबनो हायाखिसै राव भाषायाव जोंखौ गादबनो हायाखिसै जोंनि कालचारखौ दंस' खालामनो हाला दा बिसोरो मा सिस्टेमजों जोंखौ दंस' खालामगोन BTCआ जाहैबाय 2003 आव 10 फेब्रुवारियाव जेला आकर्ड जादों 40टा दफा लानानै बिसोरो क्लियार इमप्लिमेन्टेड खालामदों। बेयाव जोंहा 6 शेड्युल जिथु नोंने अनलि हिल्स हाजोनि ट्राइबेलफ्राल' मोनो जोंनि हारिखौ रैखाथि होनो थाखाय 6 शेड्युलाव बेखौ मोनसे आकर्ड खालामनो हादों आरो बेजोंनो लोगोसे जोंनि भाषाखौ 8 माबायावहाय नोंने कनस्टिटिउसन अफ इन्डिया बेवहाय 8 शेड्युलाव सोनो हादों। अनलि दा बेनि जुनै जोंनि बर' हारिया इन द वर्ल्ड पृथिबियाव मिथिजादों आरो जोंनि बर'आ ओरैनोबाबो मिथिजानायाव ओरैबायदियाव मिथिजादोंमोन नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड जिथु ओबामा ना प्रेसिडेन्ट ओबामा जोंनि USA जों मिथियो बिथाङा जेलानाखि मुस्लिमजों जोङो बाव एसे नारा नाथा जादोंमोन ना बे समाव जोंनि मावनायखौ नुनानै बिथाङा एसे सोंदों बे जाथिया सोर बिफा शक्तिशाली जेराव बिसिनि संख्यानो खम आं बेखौ लाबोनो हागोन नामा भारतनिफ्राय जे जायगायाव बिसोरो नोंनि मिडल इस्ट कान्ट्रि जेरावहाय बिसोरो आफगानिस्तान काजाकिस्तान बे जायगायाव बिसोरो फौजि दोननानै शान्ति किपिंखौ नाजादोंमोन दा बेखौ जोंखौ नाजादोंमोन खिन्थु जोङो इलिगेल जोंथ' गावनि नाजानाय गावनि बिमाखौ सिबिनो थाखाय जोङो गावनि जिउखौ डाउन होनाय स' बे समावनो जोंनि सासे दैदेनगिरिया आफादने जेरै DR नाब्ला साराबो आवगायनो बुंखादों जोंखौ असमिया जाथिया सासे मानसिनि जुनै जोंखौ बायसिगोन एबा जोंखौ फानसिगोन बेनो जाहैबाय प्रमद बर' बेखौ स्ल' प्रसेसजों बिसोरो आस्थे लाइन लाबोखादों मिथिबाय ना बियो RSS नि एजेन्टबो जानो हागौ एबा माबाबो जानो हागौ बेहा जुरिथ' दंखायोमोन दा बेयाव जेला आन्दलन जायो रायजो राजाफोर नोंथांमोना प्रमद बर' सारा रेलवे जथेनो लाङोना लाङामोन थाखा फैसा नोंसोर हरोना हरामोन नो बड'लेण्ड नो रेस्ट डिभाइड आसाम 50-50 बे बाथ्राखौ बियो मोनसे जोंनिफ्राय बर'नि जिथु थैयाव दङ बेखौ गरम खालामनानै जोंखौ गासैखौबो बाहायोमोन नाथाय बिनि मेन ओंथियानो जाहैबाय गावनि मुलाम्फानि थाखाय मानि थाखाय गावनि मुलाम्फानि थाखाय थाखाया कालेक्ट खालामा लाङो गावनि बिल्डिङा लुहैयो खोनाबायना थाखाया कालेक्ट खालामा लाङो गावनि बिल्डिङा लुहैयो आरो बिसोर सलारनि सिस्टेमावबो फैसा खांनो खाङाखैमोन आबसुआ खांनो खाङाखैमोन 600-1200 लानानै थांजोबदों बिसोरो जोंबो बेयाव हरदोंमोन बे थाखाखौबो बिथांमोना प्रमद बर'नो ज' हैबाय दिल्लीयाव रायलायहैनांगौ सुक्ति जासिगोन माबा जासिगोन होननानै खिन्थु बिनि पेपारा गावनि आखायाव थायो दिल्लीयाव सोरनो होनांगौ बेहा जेबो रोङा स' दा बेबायदि बेहा आननलेजेबल लिडार अनलि बियो रायलायनोल' गोरों अनलि खुगावल' गोरों बियो
किन्तु खुनु रिटर्न भाबे बे रोङा बियो जुदि गोरोंमोनबा जोंनि जिथु दफा दाख्लि 2020आव 27 जानुवारियाव एग्रिमेन्ट जानाया जोंनि NDFE फोरखौ बिदि फानामोन बियो जोंनि NDFE नि MOU आ नाय इनार लाइन पारमिट दंमोन साख्रिनि खोथा दंमोन गासैबो हारिनि जौगाथायनि थाखाय जोंनि MOU आव दंमोन बर' रेजिमेन्ट थागौमोन गासैबो दंमोन जों बेखौ लानानै जों खुसि जादोंमोन जाबाय आरो जोंनि डिआर नाब्ला सार आरो जेसेबांनाखि जेलाव थानाय मानसिफ्रा गसिगोन होननानै जों खुसि जादोंमोन मानोना इन द पृथिबीयाव 1914 and 1929 फर्स्ट वर्ल्ड वारआ 1914 आव जादों 1929 आव सेकेन्ड वर्ल्ड वार जादों बेयाव अनेक ट्रिटि जादों एग्रिमेन्ट रावबो एग्रिमेन्टनि उनाव साजा मोना निमाहा मोनो मिथिबायना दिनै जोंनि NDFE आ इन्टारनेशनेलि मिथिजानाय हिसाबाव गिजानाय मानिजानाय हिसाबाव बिथांमोननि एग्रिमेन्टआबो बिदि जानांगौमोन नाथाय प्रमद बर'मोननि मा होनोमोनलाय इयो गुबुंले साननाय गोरलै मेलेमजों साननानै गावसोरनो हाखु दाखु खालामनायाव आसामिसफोरनि दैदेनजानायाव मेलेमजिबि आसामिसफोरनि दैदेनजानायाव बिथांमोना जोंखौ टटेलि फानबोदों आरो आखदखौ ओरैबायदि खालामबाय जेला जों पेपारखौ नायबाय आयै जों गाबखांनो ओंखारबाय बे समनिफ्रायनो जोंहा उपाय गैला ना जों ओरै नांफिननो हायो ना जों ओरै थायो जोङो माने दै गुदुङाव थाबाय दाना जोंहा जालाबो गोजोना लोंलाबो गोजोना जोंथ' UPPL आव थानाय जोंथ' देरा होनाय सेंसन स्किमथ' जों मोन्दों खामानिबोथ' मोन्दों थाखा फैसाबो गुलाब गुलाब खिन्थु जोंहा गोजोननाय गैया मानो होनबा सान्थि सुक्ति होन्दों नाथाय दिनै जोंनि बर' हारिया गोजोननाय गैया रायजोफोर बेखौ गोसोआव ला असान्थिसो जादों जोङो दिनै सारा बुंखादोंना हा हु गासैबो थांजोब्बाय 6 शेड्युलनि जिथु जोंनि पावार कमथा बेबो थांगासिनो दं नोंथांमोना जुदि फैसा 500 लायो हाजार लायो हेनटेन लायो बिसोरो स्लिपआव लिरनानै अननानै खेबसे UPPL आव भट होबावदो बेखौ लादो होननानै होगासिनो दङ प्रमद दङ प्रुफ दंजोबो गासैबो